आदार रैखाथि बिफाना हरखाबै सिग्रोमनानै फोमोनग्रा केमिकेलजों लोगोसे गोबांथार थाइजौखौ जब्द'। गुवाहाटी नोगोरमानि फेन्सि बाजाराव आदार रैखाथि बिफाननि हरखाब सिग्रोमनाय। बुधबारखालि फेन्सि बाजाराव हरखाबै सिग्रोमनानै थाइजौ फिथाइ फोमोनग्रा केमिकेलजों लोगोसे गोबां थाइजौ फिथाइफोरखौ जब्द' खालामनो हादों। मख'नो गोनांदि माखासे फिथाइ सामथाइ फानग्रा गलाफोरा बेबायदिनो केमिकेल बाहायनानै फिथाइ सामथाइफोरखौ बाजाराव फानो आरो गोबां रां खामायनो नाजायो। नाथाय बेफोर ग्राहकफोरनि थाखाय जोबोरैनो गिख्रंथाव। मानो होनोब्ला नुवाजासे एबा मिथियाजासे फिथाइ सामथाइफोरखौ ग्राहकफोरा बायनानै जायो। आदार रैखाथि बिफाना हरखाबै सिग्रोमनानै फोमोनग्रा केमिकेलजों लोगोसे गोबांथार थाइजौखौ जब्द'। गुवाहाटी नोगोरमानि फेन्सि बाजाराव आदार रैखाथि बिफाननि हरखाब सिग्रोमनाय। बुधबारखालि फेन्सि बाजाराव हरखाबै सिग्रोमनानै थाइजौ फिथाइ फोमोनग्रा केमिकेलजों लोगोसे गोबां थाइजौ फिथाइफोरखौ जब्द' खालामनो हादों। मख'नो गोनांदि माखासे फिथाइ सामथाइ फानग्रा गलाफोरा बेबायदिनो केमिकेल बाहायनानै फिथाइ सामथाइफोरखौ बाजाराव फानो आरो गोबां रां खामायनो नाजायो। नाथाय बेफोर ग्राहकफोरनि थाखाय जोबोरैनो गिख्रंथाव। मानो होनोब्ला नुवाजासे एबा मिथियाजासे फिथाइ सामथाइफोरखौ ग्राहकफोरा बायनानै जायो। आदार रैखाथि बिफाना हरखाबै सिग्रोमनानै फोमोनग्रा केमिकेलजों लोगोसे गोबांथार थाइजौखौ जब्द'। गुवाहाटी नोगोरमानि फेन्सि बाजाराव आदार रैखाथि बिफाननि हरखाब सिग्रोमनाय। बुधबारखालि फेन्सि बाजाराव हरखाबै सिग्रोमनानै थाइजौ फिथाइ फोमोनग्रा केमिकेलजों लोगोसे गोबां थाइजौ फिथाइफोरखौ जब्द' खालामनो हादों। मख'नो गोनांदि माखासे फिथाइ सामथाइ फानग्रा गलाफोरा बेबायदिनो केमिकेल बाहायनानै फिथाइ सामथाइफोरखौ बाजाराव फानो आरो गोबां रां खामायनो नाजायो। नाथाय बेफोर ग्राहकफोरनि थाखाय जोबोरैनो गिख्रंथाव। मानो होनोब्ला नुवाजासे एबा मिथियाजासे फिथाइ सामथाइफोरखौ ग्राहकफोरा बायनानै जायो।